खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबाव समनिफ्राय हास्थायनाय सिमांफोरा फैमाल जानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनखांगोन। वृष राशि। गावनि नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। माबा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। मोजां सान। मिथुन राशि। नोंथाङा थांखिसिम सौहैनो थाखाय गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ। जोबोरैनो नाजाथाबनांगोन। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनो हागौ। गोसोआ जोबोरैनो गाज्रि मोनखांगोन। सिंह राशि। नोंथांनि आसा खालामना थानाय थांखिया जाफुंसार जानो हागौ। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मोजां सान। कन्या राशि। सोरखौबा हास्थायनायखौ मोना जानायाव गोसोआ खामग्लिनो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। गाज्रि सान। तुला राशि। नोंथाङा बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ। गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। मोजां सान। वृश्चिक राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला जाफुंसार जानो हागौ। बिफानि सुखु फैगोन। मोजां सान जागोन। धनु राशि। माबा मोनसे मोजां खामानि मावनायाव गाज्रि नोजोर गोग्लैजानो हागौ। गुबुनजों बानसावजानो हागौ। मकर राशि। नोंथाङा गोबां दुखुआव गोग्लैनो हागौ। गोसोखौ हमथाना थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनायाव गुबुनजों जगाजग खालामनांनो हागौ। जिरायनो सम गैयै जागोन। मीन राशि। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिस एबा खाबुफोर फोसावदों। इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD
যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।